खुलुमनाय जासिबाय आङो नैथि 13 बोसोर बैसो सिंनि जोलुर हौवासाफोरनि जोलुर बादायलायनाय 2023 मायथाइ देग्लाय दुलाराय बर' फिसा आफादा बेखौ नैथि महरै जोङो मोनब्रै जुनाव जों बेखौ गेलेहोदों। ए जुनाव दायो बाक्सा जिल्लानि कक्लाबारि खामार दैसा मिनि स्टेडियाम बेवहाय मोनद' जिल्लाया बाहागो लादों आरो मोनसे बि जुना जाहैबाय सनितपुर जिल्लानि बाटासिपुराव आरो सि जुना जाहैबाय खोला कामरुपाव आरो जोंनि डि जुना जाहैबाय गलाघाटआव। बे मोनब्रै जुनाव गासै अल आसामनिफ्राय मोन 19 जिल्ला आफादा बाहागो लादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे गेदेर मावथांखि बड'फा गोजोरथि आरो सोलायनाय मावथांखि जायखौ इंराजियाव बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज होनदों। दुलाराय बर' फरायसा आफादा 2018 मायथाइयावनो जों बेखौ मावथांखिखौ आजावदोंमोन आरो बे मावथांखिखौ आजावनायनि मेन जोंनि गुबै बाथ्राया जाहैबाय जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बर' हारिखौ गेरेमसा हारि महरै बिथाङा दानो सानदोंमोन नाथाय बिथाङा रुंसारि जालांबाय आरो बिथाङा थैनाय समाव मोनसे बाथ्रा बुंदों आंहा आंनि थैनायाव जेबो दुखु दाहा गैया जेब्ला आंनि थैनायजों आंनि आरो सान्थौ आरो सानस्रियाबो थैफालाङो अब्लासो आङो जोबनाय गैयै हांमा थागोन होननानै बिथाङा बुंलांदों। दा बिथांनि जि आद्रा सिमां बे आद्रा सिमांखौ मोगथां महराव जाफुंहोनो थाखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे थांखिखौ जों आजावनाय जादों आरो बे थांखिखौ बिथा खालामनानैनो थांनाय बोसोरनिफ्राय 13 बोसोर बैसो सिंनि हौवासाफोरनि जोलुर बादायलायनायखौ जोङो होनाय जादों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखिया स्पष्ट गोनो गोथो गैया जे जायखि जाया खामानिखौ जुदि जोङो आबुं महर होनांगौब्ला बिनि बिथाया थिग जानांगोन। बिथाया थिग जाब्लासो फाउन्डेसना थिग जाब्लासो बयबो जिनिसखौ जोङो मोजाङै मावफुंनो हायो। बेनि थाखायनो जोङो जोलुर गेलेनायनि जि माने स्किल आदब बर'फोरनि थैयावनो दङ नाथाय जोंहा प्लेटफर्म मोना। दा ओंखायनो गामि गफायाव थानाय जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरखौ जोङो मोनसे प्लेटफर्म होनानै बिथांमोनखौ गावनि जिउखौ दाफुंनायजों लोगोसे बिथांमोनखौ जोङो जोलुर गेलेनायाव आखा फाखा खालामनानै बर' हारिखौ स्टेट लेभेलाव नेसनेल लेभेलाव इन्टारनेसनेल लेभेलाव रिप्रेजेन्ट खालामनानै बर' हारिखौबो मोनसे गेरेमसा माहारि महरै जों दाफुंनो जोङो थि खालामदों। बिनि थाखायनो 13 बोसोर बैसो सिंनिफ्राय जोङो स्टार्ट खालामनाय जादों आरो देग्लाय जाय दोलोआ देरहासार जागोन बिथांमोनखौ दुलाराय बर' फरायसा आफादा फोरमान बिलाइ होनायजों लोगोसे गंसे ट्रफि होनायजों लोगोसे जोङो 50,000 नोगोद रां जों होनाय जागोन आरो जाय रानार्स आप जागोन बिथांमोननो जोङो फोरमान बिलाइ गंसे ट्रफिजों लोगोसे 30,000 रां जों बिथांमोननो बावनाय जागोन आरो बेवहाय गेलेनायनि उनाव जोंनि फार्स्ट सेमिफाइनेला तामुलपुर जिल्लायाव जागोन आरो नैथि सेमिफाइनेला जोंनिया धेमाजि जिल्लायाव जागोन आरो जोंनि जोबथा बादायलायनाया चिरां जिल्लायाव जागोन 18 अक्ट'बर खालाराव। सानदों दुलाराय बर' फरायसा आफादा जों जोलुर गेलेनायखौ जों हौवासाफोरनोल' जों स्टार्ट खालामदों। जों सानदों सम आरो खाबुआ जोंखौ जुदि थोनोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा हिन्जावसाफोरनिफ्रायबो जोङो 13 बोसोर बैसो सिंनि जों जोलुर बादायलायनाय जों बेखौ सानदों आरो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आथिखालनि आफादगिरि दिपेन बर'आ मोनसे खोथाखौ सानबाय थादों जे जोलुर गेलेनायखौ जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ जोलुर गेलेनायनि गेजेरजोंनो जोङो बुहुमाव सिनायथि होनो थाखाय बड'फानि मुङाव जोङो अल इन्डिया लेभेलाव माबा मोनसे गिदिर जों गेलेनाय जोङो होनो हायो नामा जों बेखौ साननाय जादों। नाथाय मा आयदायाव जों होनाय जागोन बेखौ जों दाबो फाइनेल खालामनाय जायाखै आरो फाइनेल खालामनाय जायोब्ला रायजो राजानो जों बेखौ जोङो फोसावनाय जागोन। नैबे समाव बहुत आखासे थायो माने नुदों आथिखालनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा बुंदों फैगोन बोसोरनिफ्राय बिथांमोना जायफोरा बिटिआर ओनसोलनिफ्राय गेलेनायाव बिथांमोना मेडेल मोननो हायो बिथांमोननो 1 लाख थाखा होनाय जागोन होननानै बिथांमोना फोसावनाय जादों। जों गोजोननाय मोनदों मानोना जोंनाव नुदों गोबां गामि गफायाव बर' गथ'ल' नङा बे ओनसोलनि सुबुंफ्रा गेलेनायाव आखा फाखा बिथांमोना एखमबा मा जायो थाखा फैसानि अभाब फाइनान्सियेलि क्राइसिसनि थाखाय बिथांमोना दावगाबोनो हाया। दा बे समाव बिटिआर सरकारा जि खिदान्थ' मोनसे डिसिसन लादों बेखौ जों मस्ट वेलकाम खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादा आरो फैबाय थानाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादाबो सानदों बेबायदि गामि गफायाव थानाय जायफोर माने रां बेलायाव एसे दुरबल रांखान्थि बेलायाव दुरबल नाथाय बिथांमोना गेलेनायाव आखा फाखा बिथांमोननोबो दुलाराय बर' फरायसा आफादनि माबा मोनसे जों सापर्ट खालामनो हायो नामा बे बाथ्राखौ जों सानबाय थानाय जादों। आं मोनसेल' खावलायगोन गेलेनायखौबो जों लांनांगोन मोसानायखौबो लांनांगोन मेथाइ खननायखौबो लांनांगोन जों
गासिखौबो लानांगोन नाथाय बिनि गेजेरावनो जोङो सोलोंथायाव जों जौगाथारनांगोन जों सोलोंथाइ गैयाब्ला जेबो खामानिखौनो जों मावनो हाया ओंखायनो नेलसन मेन्डेला बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों इडुकेसन इज द मस्ट पावारफुल वेपन व्हिच इउ कैन यूज टू चेंज द वर्ल्ड बुहुमखौनो सोलोंथाइनि गेजेरजों जों सोलायहोनो हायो जों जुदि बुहुमखौनो सोलायहोनो हायोब्ला बर' हारिखौ सोलायहोनांगौब्ला जोङो सोलोंथायाव जोङो आवगायग्रोनांगोन आरो ओंखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय 2 बोसोराव जोङो आरोबाव सोलोंथाइनि बिथिङाव बर' हारिखौ दावगानो थाखाय जोङो मोनसे जों मावथांखि लादों बे मावथांखियानो जाहैबाय मिशन स्किल एन्ड क्वालिटी इडुकेसन आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि आरो बेखौ लानानै फैबाय थानाय 2 बोसोर दुलाराय बर' फरायसा आफादा सोलोंथाइनि बिथिङाव जों खामानि मावगोन आरो बेखायनो जोंनि जायफोर गार्जेन दङ बिगोमा दङ जायफोर फोरोंगिरि दङ जायफोर जोंनि इन्टेलेक्सुयेल दङ नोंथांमोनखौ खावलायगोन जोंनि उथिबोनाय जेसेबो लाइमोनफोर दङ उन्दै उन्दै खुदियाफोर दङ बिथांमोनखौ नोंथांमोना जोथोन लानांगोन दुलाराय बर' फरायसा आफादा मिशनल' लाब्ला जाया जों मावथांखिल' लाब्ला जाया जोंनि रायजो राजानि जोंनि गार्जेनफोरनि जोंनि फोरोंगिरिफोरनि जोंनि दिथागिरिफोरनि जुदि मदद हेफाजाब मोनाब्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोंनि मावथांखियाव जों जाफुंसारनो हाया ओंखायनो समाजाव जायफोर उन्दै बैसोआव हाबा जानाय ड्राग्स जानाय जुवा गेलेनाय गुबुन हारिजों खारफालांनाय बेफोरखौ जों होबथानांगौब्ला गिबियावनो दुलाराय बर' हारिया सोलोंथाइनि बिथिङाव आखा फाखा जानांगोन बेखायनो आरो खनसेबाव आङो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों गासै रायजो राजा नोंथांमोनखौ गुन गोनां सोलोंथाइ लानायाव गावबा गावनि गथ'खौ जोथोन लानो थाखाय आं गुरैयै खावलायहरबाय